बीजेपी पार्टी आकर महाराष्ट्र हम जगह प्रमथा फाइनार नो खाबाय खुबाय लम सगो बीजेपी पार्टी आकर महाराष्ट्र हम जगह प्रमथा फाइनार नो खाबाय खुबाय लम सगो তিনি ম শ্রীনিবাস কাঁঠাল বাড়ি এডিসি ভিলেজ চিনি কোলাই চাম্পাওয়ার এডিসি কনস্টিটুয়েন্সি তাই অ্যাসেম্বলি বা আম্বাসা অ্যাসেম্বলি কনস্টিটুয়েন্সি और চিনি ব্লক প্রেসিডেন্ট তাই চিনি ব্লক नि ভাইস প্রেসিডেন্ট সেক্রেটারি रो চেয়ারম্যান रो दङ তাই চিনি বুরিनि स्टेट भाइस प्रेसिडेंट ताई बुरी चेयरमैन जो ताई लीडर्स दङ गौरवनि विलेज कमिटी भाइस चेयरमैन दङ गामिनि अख्रा चाख्रा जब ताकु बुखरक तिनि और कुथुम लाइजाक और जों इलेक्शन सिगां कग्रि थांमाने दङ इलेक्शन जुदि फेमिलि जागले जों और पारन बर एके माइ खबा चालायनानै बागिनाय जों कम कग्रि थांजाक गाव कग्रि मुताबिक जों तिनि और फेमिलि बुमार और सिनि ताकुक ताई बुखु संबाय जों और माइ खबा चालायनानै इलेक्शन पाइमाने जागलो ओ प्रोग्रामनो खायना थांतिनि और सिनि बरक सिनि ताकु काहामनो बरक बुखु काहामनो बरक पूर्वे आगिओ बिजेपि खाय दङनि सिनि ताकुनि मुंतां खमो कयनमोहन त्रिपुरा बिनि पि फांबायनो दिनै 5 फेमिलि 10 बुटार सिनि पार्टीओ जॉइन खालायगा सिनि बुबग्रानि थानसानि चबाओ सिनि हायुंगो सिनि तिप्रासा सिनि बरक दफा सिनि तिप्रासा दफा ओ हायुंगो खरक तिसै दङनि सिनि जे ग्रेटर त्रिपुरालेण्ड सिनि अहानि चिनि तिप्रासनो थांगि दङनि चबानि ओ थानसा बर तिनि जॉइन खालायगा सिनि बुबग्रानि थानसानि फानो बर फाइसबायगा बर तिनि सिबि सिनि नगनि बरक तिनि चिनि बरक बैसिं हालक मानसुखा सिनि पार्टीओ बरकनो बेलायखानो जों खाबाय खुबाय लामसो खातिनि बेलायखानो हामबायनो रकनो तिनि सिमिनरक सिं बाय बाक्सा तिनि दफानि सामुं खालायतिनिबो खाबासगा सामुं खालायसिनो दो हामबाय।